इदिनो जाखादों मोजां जाखादोंमोन माने नों लाना होनायानो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो बयनिसिमबो हेपि मागो दमासि आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोर सोरहा मा फिथा जाखो फार्स्टआवनो बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आंनो ओमफ्राय जोंहाबो सावखांजोब्बाय आरोना मा सावदों आङो नोंथांमोननो देखायगोन ओमफ्रायो नोंथांमोना मा फिथा जाखो जाबायना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो ओमफ्राय नै आङो दिनै एसे फुङावनो सिखारदों आरोना सिखारनानै एकदम ओरैबायदि खामानि जि आरि सुस्रांजोब्बाय ओमफ्राय आरो फुंनि ओंखाम भाजा गासिबो रेडि खालामजोब्बाय बिनि उनावसो नै दायो आङो साहा फुदुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोंनोसै जोङो हासबेन्डजों आंजों ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायगोन आङो जोंहा मा फिथा सावदों स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना ओमफ्राय आरोबाव फिन खनसे हेपि मागो दमासि बयनिसिमबो स' दा आङो साहा फुदुंहैग्रोनोसै बिनिफ्राय हासबेन्डखौ लेंनोसै आरोना साहा लोंनोसै जों जमानो साहा लोंनोसै सान्दुङानो बारा गैबाङा लोगोफोर दिनैहाय याव ओरैनो एसे साथा माथा सान्दुं नांहांदो बेयावनो जिरायना लोंनोसै जोङो हासबेन्डजों आंजों साहा फुदुंनायजों हेपि मागो दमासि बयनिसिमबो औ अबे नालेंखरनि अबे गाथानि खोन्थानाय नोंनावनो सोंग्रोबाय आङो नै गाथा नै नालेंखर हमना मोनदोथ' जोंहा माने लोगोफोर एनथाब सावदों ओमफ्राय हुगुमा फिथा ओमफ्राय आरो मा होनो इखो लारु इफोरखौ बानायथ'वाखै आरोना गाबोनसो बानायगोन ओमफ्राय दिनैहाय नै बेथिंजा बेयो जाहैबाय गाथानि एनथाब फिथा ओमफ्राय नै बेयो नालेंखरनि एनथाब ओमफ्राय बिथिं थावनि फिथा एसे दङ ओमफ्राय नै मा होनो नालेंखर सुखिनाय आरोना आंनि फेभरेटखौ बानायग्रोदो औ नों आं लादुम फिथा जाया नालाय बियो माने जाया आं इखौ जाया बारा मोजां मोनबाङा आरोना थावनि फिथाखौबो ओमफ्राय आरो खालि माने एनथाबबाथाय बिराद मोजां मोनो आरोना इयो ओंखायनो माने फार्स्टआवनो एनथाबखौनो सावदों बिनि उनावहाय थावनि फिथा एसे सावदों ओमफ्राय सौराय एवदों आरोना सौरायखौ दा जों जाथ'ला ओमफ्राय बेखिनियानो जोंहानि फिथा सावनाया आरोना दिनैनिया ओमफ्राय गाबोनहाय लावदुम फिथा नालेंखरनि लारु गाथानि लारु बानायसिगोन आरोना दा जोङो लोंनोसै साहा ओमफ्राय सोर सोरहा मा फिथा सावदों आरो जोंखौबो लेंहर जोंबो थांगोन ना जानो मागोनि लेंहरबा औ ओमफ्राय नों दै लोंबायमोन नालेंखरनिखौसो जागोन आं नालेंखरनिया बिराद मोजां जादों बिराद गोजांबाय आंखौ फुङावनो खर' लोबनानै एकदमबारे खानायाबो दाबो रानबावला सान्दुङानो गैया जानो हादोंमोन नालाय हानायखौ जादो हायिखौ दोनफिननोसै नालेंखरखौ सायाव होआ मानो मोजां जागोन बोसोराव खनसे गोसो गोथारै एकदमबारे जा फिथा जानो लुगैदो जायोना नङाबाथ' मोनथाम मोनब्रै बिदनि सावनायानो जायाना ओरैनोथ' मागोबाल'सो फोथार बारियाव खाना जानो न' लुना लुवाखै नोंथांमोना नालेंखरनिया बिराद हिट जादों थावनिखौ मोनसे जानो नाया मोजां मोनाबाबो जानाय नाय एसे मोजां मोनांगौ ट्राइ खालामना नायनांगौ सब फिथाखौनो मागोना सौराय जागौमोन नोङो आंबो जानो बादों दाखालिनिफ्रायनो जाबायना सौरायखौ ओंखायनो आंगायबाय आंनिया फेभरेट ना दे एनथाबल' बिनि पसन्दजों आंनिजों एकदम मिलायनो नागिरा बारा मानो मिलायनांगौ नोंनिया जाबाय नाख्लाय आंनिया जाबाय गेलाव मा होनो बियो एनथाबखौ बिराद मोजां मोनो आंबो मोजां मोनो होमबाबो आं थावनिखौबो मोजां मोनो ओमफ्राय मोजां मोनबाङा आरोना बुहुद माने डिफारेन्स दङ जोंनि मोजां मोननाय मोजां मोनैया जानाय लोंनाय बुस्थुखौ लानानै आरोना खिन्थु बेदरा एखे सानैनाबो फेभरेटआ नङा आं गाथानिखौ मोनसे जानाय नायनो आगोल उन्दैयाव ओरैबायदि मागो दमासिबा फोथार बारियाव न' बानायोमोन आरो
No, fai lagu. Hindi oh. Makanan dapat. Nabalain na rani oh. Kaya nyo ko sa ngayon ah. Ay, dyan sawa man, plastic ang tayo niya. Nga. Mani pela ko ni nuban lagi. Wala ko sawa man. Nga pela ko ni nuban na imatun pa sawa. Dyan sawa man. Plastic yung sabi tayo mo yung box, tamlay, mabalamlay. Birat gusto man nang sinagumuya galon diyo. Putara no sopta sih kan piknik mah bakana zai mener na galon diyo. Bidi mah gedo masih batai. Siri siri nengang ni siwang zai galabai. Lasi lasi nengang ni ang dezane hombai. Siri siri nengang ni siwang zai galabai. Lasi lasi nengang ni ang dezane hombai. Nitis labai nengang ni ziu ni don không mơ khẩm đi đỡ mây có sông thề vai. Sona nengang ni dese gerba khau na ne lambai. Sona nengang ni siri simang se na ne lambai. Sona neng ang ni Nih kamu jangan sih lupa. Alu kaji udah menang ya. Fry bisingnya nih. Tali dong dia. Tali selai. Ya, kan? Baru ya, kan? Kita makan samanya. Dali kencung siang juga ya. Lookfor, dayo जोंहा गासिबो खामानि जोबजोब्बाय आरोना आङो ओंखाम ओंख्रि गासिबो संखांजोब्बाय जाहोखांबाय बिनि उनावहाय नै दायो आङो जि सुदोंमोन नालाय फुङावनो दा जिफोरखौ थिखांना लाग्रोनोसै आरोना न'आवथ' बांद्राय नांबाङा सान्दुं नै इथिंजाय एसे नाङो दाउ गन्द्राथिंजा ओमफ्राय इथिं दङ ओमफ्राय फोथाराव दङ एसे गांनैसो दख'ना आरि लामना होदोंमोन आङो ओमफ्राय सान्दुङानो बारा दुङासै आरोना दिनै मागोखायसो ना माखायसो मिथिला ओमफ्राय थेवबाबो माने रानबाय आरोना आंना जिया ओमफ्राय रोजा रोजाफोराल' रानासै दा थिखांना लाग्रोनोसै आं गासिबखौबो न'आवथ' सान्दुङा बारा नांबांखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय नै माखासेखौ आङो फोथाराव लामदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो गोबा गोबाफोरा रानबाय ओमफ्राय दा आंना दख'नाया रानबायना रानाखै नायनोसै फोथाराव दसे जनो सानबाय ओमफ्राय दा नै सान्दुङानो गैला आरोना लोगोफोर बेयाव जबाथाय दा गोजांगोनसो सानानो गैला गोजांबायहाय लोगोफोर एकदमबारे मोनाबाय नालाय आथिं आखाइ गुसु जाजोबसिगोन मुजा सुइटार गानना लाग्रोनोसै आङो ओमफ्राय लोगोफोर मा होनो आंना हासबेन्डना मोनसे पार्सेल फैदों आरोना बे बख'ना नायखांबायानो ओमफ्राय आंखौ नाय मोजां नुगोना नुवाखै होनलांदों आरोना मानो होनबा आं खामानि मावगासिनोमोन नालाय नायनो मोनाखैमोन पार्सेल सफैनायखौ ओमफ्राय गावहा नायखांबाय गाननाय नायखांबायबोनो ओमफ्राय आंखौ खनसे नायफिन इदि होनदों आरोना एकदम सोना गालांफिनलायथारसो नायनोसै हासबेन्डनि आरोना लोगोफोर बापरे इमान गेदेर कफि गोनां गोजां बोथोरनि आरोना दा थान्दा नालाय एकदमबारे गुफुर
बांद्राय रोजाबो नङा ओमफ्राय गोबाद्रायबो नङा आरोना नै मोजां नुदों समायगोन आंनिहा मोजाङानो नुदों सोलाय लादो गाबोन सुना होनांगोन नै लोगोफोर दायो मोनाबिलिनि नै साहा फुदुंगासिनो लोगोसेनो मागो दमासिनि आङो जोंहानि न' खाथिनि मादैमोनखौ लेंहरदों आरोना बाबु नानि मादै इसोरखौ लेंहरदों आरोना ओमफ्राय जमानो लोंनोसै मोनाबिलिनि जोंहाथ' लावदुम फिथाबो सावाखै दहायनो खोथाखादों आङो एन्थाब फिथा ओमफ्राय थावनि फिथा सावदों ओमफ्राय बेखिनियानो आरोना ओमफ्राय गाबोनसो सावनाय जागोन ओमफ्राय दा जोङो नै पुरा गाइखेर साहा गथा फुदुंगासिनो जों जमा लोंनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन